UPPL-आव मोनसे कंक्रिट आइडिया आरो पलिसि लानानै खामानि मावनाय आं नुवाखै। आंबो UPPL-आव थाहैनानै UPPL-खौ स्ट्रेंथेन खालामनो दैदेनगिरि बिथांमोनजों हाइकमान्डनि मानसिफोरजों आं गोबां सावरायदोंमोन आरो गोबां आं खामानिबो मावदों। आं दा बेफोरखौ बुंला, खिन्थु UPPL-आव मोनसे कंक्रिट मोजां पलिसि लानानै खामानि मावनाय आं नुवाखै। जोबोद गोनो गोथो। BTC-खौ जोंनो दादों आरो बे BTC-खौ सालायनो थाखाय बे BTC-आव गणतान्त्रिक प्रक्रिया लाबोनानै गासैबो प्रक्रिया लाबोनानै BTC-आव रायजो जानाय बिभिन्न जाति गस्टिखौ खौसे खालामनानै जौगानायनि खामानि मावनो थाखाय जोङो BPF दोलोखौ जोंनो जादों। दा गेजेर समाव माखासे खारनाव एसे सम दस्रा दोलोआव थांनानै खामानि मावनाय जादोंमोन। नाथाय जोङो BPF-नि दैदेनगिरिफोरजों मोजां सम्पर्क लाखिगोन आरो हाग्रामा महिलारिखौ राजनितिक भाबै आरोबाव बोरैहाय बांसिन माने शक्तिशालि खालामनो बेखौ खालामनो थाखाय UPPL-आव थांनाय जोङो गासैबो गिदिंनानै BPF दोलोआव आंनि समस्ति आंजों जाय बिथांमोनहा फैफादोंमोन बिथांमोनखौ मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय आरो दिनै प्रथम रानिखातायाव एराउन्ड 300 आरो क'क्राझाराव नै दा एराउन्ड दाहायबो 300सो जयेन जागासिनो दङ आरो बिदिनो दादगारि दाउस्रि थाइखाजरा जेसेबां दङ गासैखौबो लाबोफिनजोबनाय जागोन आरो जुदि जायो बेवहाय BTC सरकार बायनायनि बेवहाय दङ राज इनस्टिटिउट BTC-आव जिहेतु गैया, सेक्रेटारियाव जिहेतु गैया, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय जागोन होननानै कनस्टिटिउसनाव एमेन्डमेन्ट लाबोदों आरो मोनसेया जाहैबाय BTC-आव 34टा समस्ति दङ, बेखौ 60टा समस्ति बानायनायनि एमेन्डमेन्ट लाबोगोन आरो बेबायदिनो माखासेया जाहैबाय अफिस अफ प्रफिटआ जाहैबाय BTC-आव सोरबाया मेम्बार जानानैबो MLA-बो जानो हायो, MP-बो जाबावनो हायो। मोननै पस्टआव थानायाव माखासेया जिहेतु अफिस अफ प्रफिट बे आयेना शेड्युलाव लागु जायाखै आरो मोनसेया जाहैबाय एन्टि डिफेक्शन ल'। एन्टि डिफेक्शनाबो 6 शेड्युलाव गैया, ओंखायनो बेफोरखौबो शेड्युलावबो काउन्सिलावबो लागु जानांगौ होननानै दा 155 एमेन्डमेन्टआ जागोन। बे एमेन्डमेन्ट जानायाव BTC सरकारया माबायाव जुदि 60टा बानायनाय जायो समस्तिखौ 60टा समस्तिखौ रिडिलिमिटेड खालामनानै काउन्सिल इलेक्सना जेब्ला जागोन 2030 सनाव बे समावसो 2030 सनाव माने बे 60टा समस्तियाव इलेक्सन खालामनाय जादों। बाहाय गभर्नमेन्ट बाया, इन्टारिम काउन्सिल जाया। UPPL-आव मोनसे कंक्रिट आइडिया आरो पलिसि लानानै खामानि मावनाय आं नुवाखै। आंबो UPPL-आव थाहैनानै UPPL-खौ स्ट्रेंथेन खालामनो दैदेनगिरि बिथांमोनजों हाइकमान्डनि मानसिफोरजों आं गोबां सावरायदोंमोन आरो गोबां आं खामानिबो मावदों। आं दा बेफोरखौ बुंला, खिन्थु UPPL-आव मोनसे कंक्रिट मोजां पलिसि लानानै खामानि मावनाय आं नुवाखै। जोबोद गोनो गोथो, कनफिउजिं जानानै दङ बिथांमोनहा। दा नैबे इलेक्सनखौ बारहोनो थाखाय बिथांमोनहा जिखि पलिसि लाया बे पलिसिया साक्सेसफुल पलिसि जाया। खारन दा नुनो मोनबाय जे प्रमद बर'आ BJP-नि हेल्प लानानै इतिमध्य MP जाबाय आरो दा बिथांमोनहा देखायनो नागिरदों जोङो BJP-जों गैया, मुस्लिम भट मोननो थाखाय आरो कंग्रेसजोंबो दासिमबो एलायन्स जायाखै, जोङो कंग्रेसजों खालामगोन होननानै बिसोरो फावसायगासिनो दं। कंग्रेसखौबो बेखौनो बुंनो नागिरदों कि जोङो BJP-जों गैया, नोंथांमोनहा आन्डारस्टेन्डिंआव गेलेगोन। एलायन्स आरो आन्डारस्टेन्डिं बाहाय गोबां पार्टिखौ दङ। गतिके जिखि पलिसि लाया
လုပ်ပြီးဖြစ်လာပါဆက်ဆက်